अलरेडि जोंहा केन्द्र कमिटियाव चेयारमेन मोनसे फर्मुला प्रमद बर' सारा माने खालामदों बे फर्मुला जाहैबाय मा फेज 1 फेज 2 बे फेज 1 फेज 2 नि गेजेरजों ओरैबायदि मोनसे माने जोङो सेन्सास खालामनाय बायदि जागोन जे एक्चुवेलि बबे गामियाव बबे पोलिं बुथ्सआव जोंनि साखाफोराव सुबुं बेखौ जों अलरेडि काउन्ट खालामबाय आरो बेखौ अनुमानिक हिसाबै जों खालामबाय एखे उइथ डाटा उइथ माने एक्सन फिगार जों बेखौ दिनै खालामनो हाबाय दा बेखौ नायनानै ओरैनो बनगाव समस्तियाव 56,000 सामथिं बेनि गेजेराव जोंहा 10,000 सोआनो कास्टिं जाया माने भटा जाया बिदिब्ला 46,000 जागोन दा एकर्डिं टु डाटा जोंनि आखायाव दिनैहाय माने 25,000सोआ जोंनि आखायाव दं दा आङो मानो देरहागोन होननानै बुंदों बेवहाय मोनथाम कर्नारनि माबाया जुजिनाया जागोन मोनसेया जाहैबाय मा इउपिपिएल जों नाम्बार 1 आव थागोन सेकेन्डलि हयतोबा बिपिएफआ थानो हागौ थार्ड हयतोबा बिजेपिआ थागोन दा बे 46,000खौ जुदि मोनथाम एंगेलाव जुदि बोखावनाय जायोबा जोंनो 50% बारा मोनखागोन आरो बे अनुमान हिसाबै लानाय नङा बे एखे बियो एक्सन फिगार बे एकर्डिं टु डाटा आङो बेखौ नायनानै आं दिनैहाय दाथि बुंनो हायो जों देरहागोन बेवहाय बिजेपिआबो जों देरहागोन होनना बुंना लादों देरहागोन होननायाथ' ओरैनो जाया बेहाय माखासे फेक्सन फिगारनि खोथा थायो बेनिफ्राय बिपिएफ बुंनो थाङोबा जोंहा राजिब ब्रह्मआ सिगाङावहाय बिपिएफनिनो जिखिनि दंमोन नाथाय बिपिएफआ सरकार दानो हायैनि थाखाय बिजेपिआव थानानै बिथाङा माने दा प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि सरकार जादों बेवहाय मोनसे खाबु लानो होननानै बिथाङा माने बिजेपिआव हाबदों बिजेपिआव हाबनानै बिथाङा दा एमसिएलए जादों नाथाय दिनैहाय बे जिनिसखौ नायोबा लजिकेल खोथाखौ जुदि लानानै बुंनांगौ जायोबा बेवहाय बिपिएफनि भटआनो बिजेपि आरो बिजेपिनि भटआनो माने बिपिएफ नाथाय बेवहाय सिङाव जे बिपिएफआनो बिजेपि जागोन बा बिजेपिआनो बिपिएफ जागोन जों बेखौ बुंनो हाया खारन अलरेडि बिपिएफनिफ्राय सानै साथामसो मानसिखौ प्रजेक्ट खालामखाबाय आरो ओरैहाय राजिब ब्रह्म बिथाङाबो बिजेपिनि जानानै गावखौ प्रजेक्ट खालामबाय बेखौ नायोबा बनगावआवहाय माने मोनथाम पार्टिनिफ्राय केन्डिडेट थागोन मोनथामनि बाराबो थानो हागौ जों खोनादों सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन होननानै नाथाय इन्डिपेन्डेन्टफ्रा गेलेयोबाबो बेवहाय एसेबां फेक्टर नङा बेखौ काउन्टआव लाजाया बे आरो दा बे हिसाबै जोङो टटेल भटखौ नायनानै जों बेसेबां मोनगोन एकर्डिं टु डाटा जों देरहागोना क्लियार